फंबायखौ आंनि बिटिआर इनफो स्ट'रि चेनेलाव बरायना लाबाय फंबाय। बे समाव आंनि साखाथियाव नोंथांमोना नुनो मोनखाबाय जे सावथुन मुलुगनि कमेडियान सासे आंजों लोगोसे दंफायो। दा बिथांनिफ्राय जों दिनै गोबां माखासे बाथ्रा मिथिगोन, माखासे जोङो इन्टारटेनमेन्ट इन्जयमेन्ट कमेडिबो जों बाथ्रा मिथिगोन। दा बिनिखायनो आङो भिउवारफोरखौ खावलायदों जे अननानै बे फंबायनि थाखाय लाइक खालामनानै हो आरो कमेन्ट खालामनानै हो आरो शेयार खालामना हो आरो दिनैसिमबो नायबाय थादों साबस्क्राइब खालामाखैबा खालामना लाबानो जाबाय। मानोना दिनै जोङो फंबायनिफ्राय ओरैबायदि माखासे बाथ्रा मिथिगोन। दा बे गिबिथारावनो फंबायखौ आङो नोंनि मुंखौ होनो थिनग्रोबाय आरो बबे गामिनि बेखौ एसे नायगिरिफोरनो। गिबियावनो बिटिआर इनफो स्टुडिअ'खौ जेनेबा खुलुमनाय जासिहरबाय आंनिफ्राय। आंनि नामा जाहैबाय गणेश बसुमतारी आरो गामिया खैरोगुरि बनरगाव पस्ट अफिस बेनो आरो। फंबायनि सावथुन मुलुगाव फैनायनि गिबि सावथुननि मुङा मा बेखौ एसे भिउवारफोरनो खिन्थाना होनो हागोन नामा? आङो मेनलि सिगां माबायाव सावथुन जेब्ला गादोंमोन ना बिनि सिगां आं टंलायाव जइन जाग्रोदोंमोन। 2011 ना 12आव जइन जाग्रोदोंमोन मोनसे ड्रामा थियेटाराव आरो। बिनिफ्राय वार्कशप लाखांनायनि उनाव आं जेब्ला न'आव फैयो बिनि उनाव जोंना आदा सपना आंखौ लांफैदों माने कन्टेक्ट खालामनानै लांफैदों। लाजिबा खाजि गोमायैयाव नोंखौ नांगौलै होननानै। ओमफ्राय कमेडि रल होनो थाखाय आरो कमेडि टाइपबो ओमफ्राय एसे माबा आरो बिलियान जेनेबा गुन्दा टाइप बेबायदि जादों आरो। 2011 ना 12मोन आंखौ लांफैनाया। होमबा बिनो फार्स्टखा लाजिबा खाजि गोमायैआनो गिबिसिन। ओमफ्राय बिनि उनाव लामानि जेंसि औ। ओमफ्राय बिनि उनाव फैयै फैनानै सैथो आरो फोथाय औ। ओमफ्राय गेजेर खन्द'आव जोंहा नैबे लोरगि थियेटार ग्रुपनि सन्जिब सारजों मोनसे थैनि आबिर शुटिं खालामदोंमोन। ओमफ्राय बिथांना थारमाने माखासे प्रग्रामनि थाखाय गेप जानानै थानानै दा बानायजोबनो मोनाखिसै आरो। सिनेमायालाय मोजांमोन। ओंखारदोंना ओंखाराखै? ओंखारजोबाखिसै। लास्ट शट दंबावोमोन आरो। ओमफ्राय बिदिनो दस्रा प्रग्राम गायो नालाय बेनि थाखायनो ओंखारहोजोबनो हायाखिसै आरो। सिनेमाया टाइटेला माबामोन आरो थैनि आबिरमोन। हिट खामोन आरो माबाया तामिलफ्रानो। नुनायालाय नुखाबायमोन जोङो। बावहाय नोंनि रला मामोन फंबायना? थैनि आबिरावथ' बै केशब सार दं सासे, बिजों आंजों गुन्दा मेन माबायाव दङ ना। होमबा बिनिफ्राय दासिमाव गैथ'वा? दासिमथ' दा ओरैनो सर्ट मुभि खालामगासिनो दं। लिंहरदोंमोन खिन्थु लिंहरनायालाय ओमफ्राय आं एसे प्रब्लेमनि थाखाय ओंखारथ'वाखै आरो। बे जोंनि लकेल एरियायावनो माबा सर्ट मुभि फिसा गागासिनो दं आरो। बै मानि सर्ट मुभि दासिमबो रिलिज जायाखै नङा होमबा? आदसा होमबा आं नैबेखौ मिथिबावनोसै थारमाने जेनेबा नोंथ' सावथुन मुलुगाव गाना फैबाय। दा नोङो जेन'बा उननि समावथ' गाखागोन नङा होमबा? लेंहरबो गाखागोन। दा नोङो बै जायफोरनाखि भिउवारफोरनि गेजेराव माखासे सिख्लाफोर नायोना, बै हिन्जावफोर नायोना, थारमाने बिसोरनो नोङो खिन्थादो जे फंबाया जेनेबा सावथुन मुलुगावथ' फैखाबाय नङा होमबा? ओमफ्राय एक्टिंबो खालामबाय। दा बावहाय नोङो रायजो राजाफोरनिफ्राय माबायदि अनसायजानाय बायदि मोनदों? माखासे सिगांनि फिल्माव हाबनाय आरो दानि सर्ट भिडिअ खालामबाय थानायाव आरो माखासे रायजोफोर आंखौ डिमान्ड खालामनायखौ माबादों नुनो मोनदों आरो कमेन्टफ्राव नायनानै इउटुबफ्राव नायनानै। ओमफ्राय खायसे लिरना हरो आदा माबायालाय कमेडि माबाया गाहायालाय बोरो होननानै लिरना हरो आरो। मानसि गाय होनो मानसि गाय गावसोरनि कमेडिजों लिरनानै हरनाय जागोन। कमेडिजों मोजां माबायो जेनेबा रेसपन्स होयो। ओमफ्राय हाथाय बाजाराव नों मालाबा हाथायाव थाङोबा बिसोर नोंजों रायलायगोन ना रायलाया? रायलायो रायलायनाया। ओमफ्राय गावसोर जेरैबायदि कुइसन सोङो आंबो बेबायदि इन्टारेस्टनो रायदाव हरो आरो गावसोरखौ। होमबा बिसोरखौ खुसि खालामनायानो जोंनि थाखाय माबा। नंगौ। सेल्फिथ' लायो? सेल्फि लायो। आंबो दिनै फंबायखौ फार्स्ट टाइम मोगथाङावहाय नुनानै हेपि आरो बिराद गोजोननाय मोन्दों। आरो नोंनि माखासे लाइफनि बाथ्रा माखासे मिथिनो मोनबाय। आथिखालाव दा मा मावो? दा आङो नैबे माबायावनो लोरगि थियेटार ग्रुपआवनो खामानि मावगासिनो दं आर्टिस्ट हिसाबै। आं माबायाव 2017आव माबायाव थांदोंमोन आं पबित्र राभाजों
दिल्लीयाव थांदोंमोन मुम्बाइ माबा आस्कि राधे जोंलोगि होननाय मोनसे स्टार क्लासाव श' फैदोंमोन ना अमिताभ बच्चननि श' फैदोंमोन ना बेयाव आं थांदोंमोन थारमाने मोसानो सलमान खाननि रुल लाहैदों आरो सुलबुल पान्डे होननाय पुनितखौबो लोगो मोनहैदों ओमफ्राय आदित्य राव हाइद्रिया बेजों मोसादों आरो आं गोसोआव फैदों आरो बिनिफ्राय मा थाखुनाय दंबावो नामा दाथ' ओरैनो सिगाङाव जों दस्रा आउटनिफ्राय आरो जोंनि थाखाय डकुमेन्टारि खालामफैयो बिदि दं आरो होमबाथ' नोङो दा जेनेबा बे नों जुदि वार्कशप लाखांखाबायबा नोंहा माखासे एक्टिंफ्राव मायावथ' एसे एक्सपार्ट दंखासै नङा होमबा दा जुदि सोरबाफोर दा बायदियाव आदाखौ नांगौ होननानै जुदि सर्ट मुभि खालामनायाव नांगौ होननानै लिंहरबा नों दा थाङा थांगोन निस्सय आं हेफाजाब हैगोन बिसोरखौ हैगोन ना निस्सय मालाबा आं लिंहरबा थांगोन एसे खोनाबानो थाङागोन ना फैयाबाबो आरो मानोना आङो सावथुन दा मोनसे बानायबाय आरो जोब्बाय नै रिलिज जानोसै ओमफ्राय मोनसे बानायनो थांबावगासिनो दंबावो स' आं मिजिंथिबाय आं जेरैबाबो नोंखौ हांख्रायसिगोन आंनो लांफैगोन नोंखौ दोनफैफिनगोन ओमफ्राय नों रल लाबाय थानांगोन आरोखि नोंनि जा बुस्थु मोननांगौ बेखौ नोङो मोनगोन आसा खालामबाय आंबो दा आदाया जेब्लासिम आंखौ हास्थायगोन आंबो अब्लासिम नोंनि साननायखौ जाफुंहोनो थाखाय रेडि स' बे समाव भिउआर नोंथांमोनहा मिथिखाबाय फंबायनिफ्राय जों माखासे बाथ्रा मिथिनो मोनबाय निस्सय नंगौ आरो आं बेखौनो आफा इसोरनाव आर'ज गाबो जे फंबायाबो उननि समाव बिनि जेनोखि मावनो लानाय हास्थायनाय एबा साक्सेस जाफुंदों नङा होमबा बेखौ आङो आफा इसोरनावहाय आं आर'ज गाबबाय जेब्ला साक्सेस जागोन आरो बे समाव जोंनि नैबे बिटिआर इनफो स्टुडिअ चेनेलनि थाखाय दसे समनि थाखाय फंबायनिसिम बे समाव रोजा रोजा साबायखर जासिबाय